बहुत दिनखौ लानानै जे हौवा हिन्जाव एसेखिनि दायावनो जुदि बेबायदि जालायनानै खिबुजों खिबु बिखुंजों बिखुं उन्दुयोब्ला वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। रायजो राजा नोंथांमोना बयबो इसोरनि अननायजों मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि नैबे भिडिअआ मोननैसो आङो पइन्ट लानानैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फैदों। दा नोंथांमोना बे भिडिअखौ अडिअ स्किप फुल नाय, अब्ला नोंथांमोना मेहेर गोनां एबा खोनानो मोनगोन एबा नुलांनो मोनगोन। स' लोगोफोर, आङो दामायनि गोब्राबथार लोमजानायजों हाखर सिङाव थांहां गोब्राबथार लोमजानायजों नोंथांमोननि सिगाङावहाय मोजां भिडिअ लानानै फैनो हायाखै। आसा खालामो नोंथांमोना नेनानै दङ। दा बेनिखायनो आङो दिनै एसे देहा इसोरनि अननायजों राखांनायजों लोगोसे आङो नैबे गेरेमसा दंफां सायख्लुमनि सिङाव बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायजों मोजाङैनो दं। आङो नोंथांमोननो मोजां भिडिअखौ दामायनि होनो हायाखै लाबोनानै। दा आङो गोब्राबथार बिसिनायाव सैसोनानै थानायजों, गोब्राबथार देहानि लोमजानायजों आङो बे भिडिअखौ लानानै फैनो हायाखैमोन। दा दिनै आङो बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय। दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दा बेनिखायनो आङो दिनै बे मोननै पइन्टनि भिडिअखौ लानानै नोंथांमोननो आपडेट होनो थाखाय थियारि। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलां। इलेक्सना खाथि सफैबायना लोगोफोर, नैबे इलेक्सन खाथिनि थाखाय मैया दाखालिसो मा जानानै थांदों गावनि असे आरो हौवा हिन्जावजों बेबायदि नांलाय खमलाय इलेक्सननि थाखाय गावनि आसि भट थुनायनि थाखायनो बेबायदि एसे एनै दायावनो गावनि हौवा हिन्जाव आंगो गावनि आंगो फिसाय, गावनि आंगो हिन्जाव जों बुलाय सोलायखौहाय जोङो नुनो मोनो आरो खोनानो मोनदों आरोना। नायनायल' नङा, पियरलि जानाय नंगौ। दा बिथांमोननि माखासे इलेक्सननि थाखाय एबा राजनितिकनि थाखाय ओरैबायदि गुन गोनां जालायनायखौ जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। जोंनि निसिमायाव जोंनि निसिमायाव गोजानाव नङा, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निसिमा हालामाव आङो गामिखौ बुंला। दा गामिखौ बुङोब्ला गोबां मानसिफ्रा बेबायदि माखासे बेबायदि उल्थायै साननो हालायगोन सानगोन। दा बेनिखायनो दिनैहाय जोंनि सामायन' जोङो साननानै नायोब्ला राजनितिक एबा इलेक्सन खाथि जाबाय। दा हौवा हिन्जाव नांलायनानै बुख्रुबलायनाय सुख्रुबलायनाय मा मुलाम्फा दं? नोंनिनो हिन्जाव आंनिनो हौवा खोथा फंसेनि थाखाय संख्रि फानजुनि जालायो, थिग हौवा हिन्जाव संख्रि फानजुनि जालायो। थेवबो नैबे इलेक्सननि थाखाय जालायदों होनोब्ला एसे मारैबा नुहुरो आरोना। बेनिखायनो जोङो जालाया जासे मोजाङै मावनानै जोङो जालायब्लाबो जोङो इउपिपिएलब्लाबो जोङो बिपिएफब्लाबो जोङो बेनोखा, जाय लिडारा लिडार उदैयाव हरनानै लाग्राखा। दा जों गोरिब गुन्द्राया, जों जाम्बा जाम्बिया जोङो दिनैहाय हौवा हिन्जाव जालायनानै खिबुजों खिबु बिखुंजों बिखुं मोखां नायलायनो हायि हरसे थाल्ला उन्दुनायखौ जोङो दा खोनानो मोनदों। आरो बेखौ जोङो लुबैया। मानो हौवा हिन्जाव इलेक्सननि थाखाय जालायनानै मानो मोखांजों मोखां उन्दुआलासिनो मानो खिबुजों खिबु बिखुंजों बिखुं उन्दुलायनानै हर बिदाय होलायनाय जोङो बेबायदिखौहाय नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों। दा बेनिखायनो लंकायाव थांबा राबन जायो। जोङो दिनै मोननैबो दोलोआ जिखि सरखार फैया मानो मोजांल'सो सलायनांगौ मोजांल'सो सलायलायनांगौ। जोङो राजनितिकखौ लानानै एबा इलेक्सनखौ लानानै एबा भट दिनखौ लानानै जे हौवा हिन्जाव एसेखिनि दायावनो जुदि बेबायदि जालायनानै खिबुजों खिबु बिखुंजों बिखुं उन्दुयोब्ला, मोखांजों मोखां उन्दुआलासेनो बिखुंजों बिखुं उन्दुनानै हरसे 12 घन्टा हरखौहाय जुदि बिदाय होयोब्ला नोंथांनि थाखाय जोबोद खहा आरो नोंथांनि थाखाय जोबोद लस जोङो बेखौ दिनै नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो इलेक्सननि थाखाय एबा भटनि थाखाय जोङो हौवा हिन्जाव बेबायदि नांलाय खमलाय जानो नाङा। जायबा सरकारा फैया मानो, जिखि सरकारा फैया मानो, जोङो सरकार रलिं गभर्नमेन्टजों एबा दाथा जोङो बेखौ बुंनो थाङा। जाय जेरावखिया थाया, सोरबाया पावार गैयि
पावार गैयैजों थायोब्लाबो सोरबाया पावार गोनांजों थायोब्लाबो जों बेखौ जेबो बुंनो थाङा ना थेवबो नोंथांमोना बेबायदि ना बहुतनि थाखायनो बेबायदि न'खराव खावा खालथां जानो नाङा बियो माब्लाबाबो जों जाम्बिया जानानै जेबो लाब गैया बेवहाय जाय इन्टेलिजेन्ट ना जाय गोरों गोरा नै बै बिथांमोननि थाखायसो लाबा लाब जोंनि थाखाय नङा जों जाम्बा जाम्बिनि थाखाय नङा जों जाम्बा जाम्बियालाय मा मोननो ना बेनिखायनो दिना फैयोब्ला थुनाय दिना फैयोब्ला बहुत दिना फाइनालसो जायोब्ला फैयोब्ला बबे जायगायाव थुनांगौ जोङो बयबो गोसोआव दंखायोना जोङो मोनसेथ' जायखौ हामजायो बेनोथ' होथारखागोन जोङो बयबो होखागोन बहुतखौ होआङा होनांगौ ना सरखारानो फैया मानो ना जाय सरखारजों थाया मानो नोंथांमोना बहुतखौ हो जाय जेरावखि थाया मानो जों गेजेरनि मानसि जों हो जोङो बेखौ दाहोबो होनाखै खिन्थु जोङो बहुतनि थाखाय जे हौवा हिन्जाव बुख्रुबलायनांगौ बेयो जानो नाङा आरोना दा आङो भिडिअखौ गोलाव खालामनो गोसो गैया लोगोफोर उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन जै बर' हारि जै